साहा बागाना बिराद गुवारखा नै जों गामिनि साहा जायो बावरागुरिनि जोबथानाय बर्डाराव बियो बेरायखौनो हालायबावासो नै सोरबाफोर सिनेमा शुटिं एलबामफोर आरो सर्ट मुभिफोर शुटिं खालामनोब्ला बिराद मोजां जायगाया फैलाव सोमा गुवारखा नै ओरैनो नाहरनाय कारिगावनि साहा मथा मथि 6 किल'मिटारसो फैब्लानो बे साहा बागानखौ मोनफैगोन आरो गयबो गायफादों नै निस्थां दं गाम्बारि बायदिसिना मेरला बिफां गायफादों आरो बेरायनो मोजांथार ओरैबो नायख'नो हाया ओरैबो नायख'नो हाया बेसेबांबा गुवारखा नै गोबां मानसिफ्राबो बाव बेरायफैयो आरो बबेबा एलबामफ्रावबो बाव शुटिं खालामना फैनाय दङ नै ओरै थाबायग्रा नै साहा खाबा रोगाग्रा लामाबो दं मुलि सारग्रा लामा साफा खालामना दोनजोबखायो नै बिजों लांलाय लाबोलाय खालामो बरियाखा बेरायबाय थाथावथावनो सिनारियाबो मोजांथार गय बिफांबो दंलाय नायलाय लारि लारि बारबो खोलो खोलो बारदों मोजांनो नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन मोजांथार जायगाया फट'फोर लानोबा रिल्सफोर बानायनो दे अब्ला लोगोफोर दोनथ'नोसै ना